जे कास्टम बसुमतारी बिथांनिफ्राय खमसे खम लाइमोन सिख्लाफोरा एसे साबधान थानांगो मानोना बिथांनि केरेक्टारा लुज होननानै बयबो मिथिगो मा समाव मा खालामो कुनु ग्यारेन्टि गैया। खुलुमबाय बयखौबो। कास्टम बसुमतारी बायदि नारें केलेंकारि मानसिया हारिनि बाथ्रा बुंनो समाया होननानै खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों रुंगुल बर' बिथाङा। रुंगुल बर' बिथाङा बिनि अनगायैबो खौरांगिरिनि सिगाङाव कास्टम बसुमतारीनि हेंथायै गोबां बाथ्रा बुंदों। दा बे समाव आङो फंनैसो बाथ्रा बुंग्रोनो सानदों। रुंगुल बर'आ नारि केलेंकारि होननानै कास्टम बसुमतारी बिथांखौ बुंदों। बे जोबोद लासिंसिं जादों होननानै आङो सानो रायजोफोर। मा होननानै बुङोब्ला रुंगुल बर' बिथाङा सासे गोरों मानसि, रुंगुल बर' बिथाङा सासे एडुकेटेड मानसि। दा रुंगुल बर' बिथांमोननि खुगानिफ्राय सासे गोरों मानसिनि खुगानिफ्राय बेबायदि सोदोब ओंखारनाया, बेबायदि राव ओंखारनाया थारैनो जोबोद लासिंसिं। सासे गोरों मानसियानो बेबायदि सोरखौबा नारें केलेंकारि, सोरखौबा बेदर गेसाव बुंनाय, सोरखौबा खांख्राइजों रुजुनाय बेफोरबायदि राव बाहायनानै राजनितिक खालामनायनिफ्राय गोजानाव थानानैसो आङो खावलायनो सानो रायजोफोर। सोरनि दोलोआवहाय नारि केलेंकारि गैया? बिपिएफआवबो दङ, इउपिपिएलआवबो दङ नारि केलेंकारिया। थांनाय साननैसो आगोलाव इउपिपिएलनि सासे एमसिएलएआनो माथो भालुफुङावहाय सासे सिख्ला लानानै रुमाव हमजानाय, भाइरेल जानाय जोङो ससियेल मिडियायावहाय नुनो मोनदों। दा सोरनि दोलोआव गैया? जुमुदैखौ गोजौआव नायखोनानै मुजुयोबा गावनि मोदोमावनो गोलैफिनो, नङा होमबा? दा रुंगुल बर' बिथाङा गावनि रुवाजों गावनि आथिङावनो दानना लानायसो जादों। बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफाद बायदि गोथार संगठननिफ्राय मानो होखारजानाय बे बाथ्राखौ दिनै जों बुंनांगौ गैया। बयबो मिथिगौ जे बिथाङा नारि केलेंकारियाव जड़ित थानायनि थाखाय सोरखौबा बिनानाव लिंनानै गोसो थोनानै मायबा मायबि जानायनि थाखाय बिथांखौ मोनसे गोथार संगठननिफ्राय एक्सपेल खालामनाय जादों। दा बिथांनि बे स्वभाब चरित्रनि थाखायनो बिथांखौ दिनैनि तारिखाव बर' रायजो राजाया मालाबाबो एक्सेप्ट खालामा आरो बिथांखौ रावबो लिडार हिसाबै नाया। बिथांनि किसुमान बाथ्राफोरखौ मा बुङो होननानै मानसिफ्रा गावखौ बेसेबां मोजां देखायनो नागिरदों होननानैसो बिथांखौ नायनो नागिरो गेजेर गेजेर। दा बाथ्राया जाबाय बिथाङा जिथियानो जाय समाव मिडियायाव ओंखारो बे समावनो माखासे नंथारै एलिगेसनफोरखौ लाबोयो। दा बिथाङा बुंदों जे सिन्डिकेटनि बाथ्रा, करापसननि बाथ्रा। हाग्रामा महिलारि बिथांनि समाव जे 3000निख्रुइबो बांसिन, 3000 करोड़निख्रुइबो बांसिन दाहार खालामनानै गालांबाय। बै समाव जे श्रीरामपुरनि जा गेटनि कौटि कौटि थाखा बेखौ हाग्रामा महिलारि आरो बिथांनि कम्पानिया बै समाव लुटिबाय। हाग्रामा महिलारि बिथाङा मा एसेबां गिदिर साख्रि मावो जायनि थाखाय बिथाङा 17 बोसोर सिफ जानायनि उनाव 1000 कोटिनि मालिक जाबाय। माबायदि बिथांनियाव क्रेसार मेसिन दङ, माबायदि बिथांनियाव बाथौ खेराइ रिजर्ट दङ, माबायदि एमआरएम हस्पिटाल दङ, माबायदि गौरां भेलि बायदि मोनसे हटेला बिथाङा दङ आरो गोबां बाथ्रा दङ। माबा भिटामिन दङनो, माबा दङनो, हा हु दङनो, बागान दङनो, बेफोरबायदि बाथ्राखौ जों बुंनो नागिराखै। सासे समाज सिबियारिब्ला हाग्रामा महिलारि बिथाङा दिनैनि तारिखाव 1000 कोटिनि मालिक जानाय नङामोन। दा करापसनखौ जे बै समाव हाग्रामा महिलारि बिथाङासो खालामदों बे बाथ्राखौ कास्टम बिथांनिफ्रायनो जों मिथिनानै मोनो। दा कास्टम बसुमतारीया जेरैबायदि जुक्ति होनो नागिरो माखासे बाथ्राखौ, दा बेफोरबायदि बाथ्राखौ जुदि जों नायोब्ला कास्टम बसुमतारी बिथाङा जे सासे राजहार गैयै मानसि बेखौ जों हमनो हायो। आं बेखौसो बुंनो नागिरदों जे कास्टम बसुमतारी बिथांनिफ्राय खमसे खम लाइमोन सिख्लाफोरा एसे साबधान थानांगो मानोना बिथांनि केरेक्टारा लुज होननानै बयबो मिथिगो मा समाव मा खालामो कुनु ग्यारेन्टि गैया। ओरैनोबा मैया दाखालिसो बिपिएफनि सोरबा दैदेनगिरि, सोरबा फार्मानुस ना मानो, बिथाङा रेप केसाव फासिदों। गतिके बिपिएफनि नेताफोरनि केरेक्टारखौ जोंहा अपोजिसन हिसाबै खोब बुंसोनांगौ थाया मानोना रायजो राजाया बिथांमोननि स्वभाब चरित्रखौ बयबो मिथिदों। आरो एसेबां मोजां मानसि दङमोनब्ला बिपिएफ हान्जायाव बे बिपिएफ हान्जानि दैदेनगिरिफ्रा रेप केसाव दिनैनि तारिखाव फासिनाय नङामोन। आरो बेबो माइनर सिख्ला जाय 11-12 बोसोर जादों बेबायदि उन्दै गथ'साखौ रेप खालामनो हानाय मानसि बिपिएफ हान्जायावसो दङ। बेनि थाखायनो बिपिएफ हान्जाखौ रायजो राजाफ्रा नांलिया होननानै जोगारदों। आरो बिपिएफआवथ' सोर लिडारशिप दङ दिनैनि तारिखाव?
बिश्वजित दैमानिफ्राय लानानै मानाव गेदेर सदन ब्रह्म, मानाव गेदेर खाम्फा बरगयारी, मानाव गेदेर हितेश बसुमतारी आरो मैया दाख्लैनि जि बाथ्रा मानाव गेदेर मोनसे समनि डिपुटि स्पिकार बिटिसिएलनि नेरसोन बर' बिथाङाबो नै इउपिपिएल फैथारनायसै एसेबां मोजां पार्टी बा दिनै बिपिएल बिथांमोना थागौमोन थायैनि कारनफ्रा बेफोरनो दिनै कास्टममोना बिपिएल थांनानै मैया दाखालि बावैसो थांनानै थिफुदा देखायनायनि थाखायनो बिपिएफनि माखासे सिनियर दैदेनगिरिफ्रा जसोनानै थानो गोनां जाबाय बिथांमोना दुखु मोननानै जसोनानै थादों दा बेफोरबायदि माखासे बाथ्रा आरो बिथाङा बुंनो नागिरदों जे हाग्रामा महिलारि गोबां मायबा मायबि जासोदों मावसोदों होननानै जुदि हाग्रामा महिलारिया 17 बोसोराव खामानि मावनायमोनबाथ' दिनैनि सरकारा मावनो गोनां थानायनो नङामोन दा हाग्रामा महिलारि बिथाङा खामानि मावनो हायैनि थाखायनो दिनैनि सरकारा मेंनाय गैयाजासे सान हर खामानि मावनो गोनां जादों थांनाय 4 बोसोरनि जि सरकार बेयाव COVID-19 नि थाखाय बोसोरसेनिख्रुइ बांसिन सम रावबो ओंखारनो हायाखै आरो बे बोसोरसेखौबो जुदि जोङो गोगोम सम मोननायब्ला दिनै जेसेबांखिनि जौगाथायनि खामानि मावदों बेनिख्रुइ बांसिन खामानि मावनो हागौमोन गतिके कास्टम बसुमतारिया बहाबा बाय दोननानै बहाबा माबा मोनसे बुंनानै मायबा मायबि बुंसोबाबो रायजो राजा बिथांमोना बिथांनि बाथ्राखौ फोथायगोन बिदि नङा आरो मेन बाथ्राया जाबाय बिथाङा बिटिआरनि बासिन्दायानो नंबावा बिथाङा बुंनो नागिरो बिटिसि एकर्डआसो पावारफुल मोनफ्रोमबो एकर्डआनो दिनैनि तारिखआव मिनिंफुल बिएसि एकर्डआबो मिनिंफुल बिटिसि एकर्डआबो मिनिंफुल आरो बिटिआर एकर्डआबो मिनिंफुल बाथ्राया जाबाय मानसि थैनानैसो मुंख्लं जानानैसो दिनैनि तारिखआव बे मोनथाम एकर्डआ जादों अब्ला दिनै कास्टम बसुमतारिया बोरै बुंनो हाखो जे आमुक एकर्डआ दुरबल होननानै दा बिथाङा जाय मानसिफ्रा थैथां जुजिनानै आल्टिमेट सेक्रिफाइस खालामनानै एकर्ड खालामनानै लाबोबाय बिथांमोनखौ अपमान खालामनाय जायाखै होनबा